गुड मर्निं लोगोफोर। नै मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांलायबाय सनाफारा गामियाव, गुमै समबारुनि माइ मिलाव। आरो दिनै थांनाय मोनानि एबा 4:30। 4:30 सोरांनानैनो सोरांखाबाय। दिनैनि 4:30याव माने हाग्रानि मैदेरा फैनानै बे सनाफारा गामिनि बिथां समबारु बसुमतारिनि माइ मिलाव दोननाय माइखौ हाननानै जाना थांबाय। आरो मैदेरा लोगोसे नै सिंबो लालायनानै जादों। दरखौ नै बेखौ जोदोंमोन। दरखौ बेखौ जोदोंमोन, नै खोनासं। ओमफ्राय बिथाङा नैबे बेनो थिंखौ बुख्रांनानै बेजों हानबाय। आरो माइ बस्थाया बेयाव। औ औ माइ बस्था दंजोबो। ओमफ्राय बेहाय माबाखौ बस्थासे, बे 1.5 मन बस्थाखौल' बे हाननानै लांनो हाबाय। मारै हानदों नायलाय लोगोफोर। बेबायदि। मारै जादों। बेनिफ्राय हानना लांबाय आरामनो नै। बाब, माइयालाय गोबां दंमोन, बबे बबेखौ जाखो? बे माइ। बेखौ दासो माबा खालामजोबदों नामा? औ। नै नायलाय, नै लोगोफोर, बे माइजोबमोन, माखासेखौ जानानै थांबाय जाहैबाय। आदसा, बे माइआ सोरबाफोर माइ मिलाव होफैनाय ना नोंथां? बायनानै लाखिनायमोन आङो। ए, ओमफ्राय नैबे मिलाव होफैनायबो दंमोन। मिलाव होफैनायबो दंमोननो। बिथाङा माने गुबुन गुबुन मानसिफोरनि माइखौबो बायनानै लाखियोमोन, माने बायनानै लाखिनानै सौनानै माइरंबो फानहरोमोन। आरो बिथाङा माइरं गुन्दै नैबे दा एन्जुरा हनै। जोफ्लंनाय ओमफ्राय इन्जुराबो नै बेखौ जोफ्लंदोंनो, नायलाय लोगोफोर। बेजों जोफ्लंबाय। नै। बेखौ प्लास्टिकसो खाबाय आं। बेबो वालमोन लोगोफोर, नैबे वालमोन, बे वालखौनो माने माबाबाय। जोफ्लंहरबाय आरो ना, जोफ्लंहरबाय, सौफ्लंहरबाय बेसेबांबा गुवार। नै बोलालाय, नै नायलाय लोगोफोर, बे वाल जोबमोन, नायलाय। बिराद दुखुनांथाव आरो लोगोफोर, नै नायलाय, नै नै बेबायदि माने वालमोन आरो नै बेबायदि वाल जोबमोन सोरगिदिं। बेजोंबो नाथाय हानबाय। नै बेखौ नै बेसे गुवार जोफ्लंदों नायलाय, जोफ्लंनानै माबायदि माइखौ हाननानै जालांबाय। आरो नायलाय बेसे गुवार, नायलाय ओइ सिमोनदा ना वाला। बे थमलेटखा वाल गोजामोन बे। वाल गोजामोन, नै लोगोफोर नायलाय। बे वाल ओमफ्राय बै थिंखौ उख्रांबाय आरो। थिङाव नायदो नै ओमफ्राय। बिराद गिदिरखालै। नै जानानै नै लेथेर फिथेर बिथाङा सिबखांबाय। जानायावसो। ओमफ्राय आदसा, बे मैदेरखौ नोङो माब्रैहाय होहरखो? बाथुलजों गावदों आं। बाथुलजों गावदों? औ, बै होनबाबो जाया। सिखाखौबो गिया, बाथुलजों गावनानैसो। नोंजों लोगोसे ओमफ्राय सोरबा सोरबा दंफायोमोन नामा गामिनि मानसिफोर? गामिनि मानसिफ्रा गिना रावबो फैया, दों दों आं हारसिं फैबाय। बेबायदि। बिथाङा आरो। हारसिङैनो फैनानै बाथुलजों गावनानै होहरनो हाबाय जाहैबाय। औ, बे खुवाखौनो थसा सोरखिनो हाया नालाय। औ औ। मानसिफ्रा बेखौ गिना रावबो फैयाखै आरो। रावबो फैयाखै। मिलाबो कारेन्टनिमोन, नाथाय कारेन्टनिब्लाबो आरो जोंना कारेन्ट होनानै दोना आङो। मानो थाखाय कारेन्ट होआ होमबा? कारेन्ट होनानै दोना। सिखाव फैयो नालाय। बे सिखावखौ जों नुवाना। औ औ बेखायनो आं खोमसियाव थायोबा बेखौ नुबाय। बेनि थाखाय आं कारेन्ट होनाय जाया। ओमफ्राय सिखावा जोंखौ अर होयोबा माने जोंखौ नुनानै एरायो नालाय। बेखायनो आङो अर होआ आरो मालाबाबो। औ औ बे सिखाव खावबाय थानायनि थाखायनो सोरनावबा मोसौ लाङो, सोरनावबा माइ लाङो, सोरनावबा बोरमा। ओरैनो आरो आंबो बोरमा खासि खावजाखानाय नालाय। ए। बेनिफ्रायनो आङो मालाबाबो अर दोना सिथ्लायाव। जै जाखांबाय खोमोरजोब्बाय। औ औ मा उन्दुग्रा मा बाहेरानि दोना आङो अर होनायखौनो। ओमफ्राय ओरैनो अनुमान नोंथांनि माइखौ हाग्रानि मैदेरा महन बेसे जालांखो आइदिया? 1.5 मनल' मोनजालांदों। ए, 1.5 मनल' माइयालाय बुरजा मोनजालांबाय। दंमोन। 1.5 मन 12 मोनजालांबाय जाहैबाय। दंमोन। 60 केजिसोखौ जानानै थांबाय। आरो माने जाफुनाय समावनो बिथाङा नुफैनानै बाथुलजों गावनानै होहरनो हादों जाहैबाय। दा नैबे थासुमलिबो बुरदों। थासुमलिबो बुरदोंनो। थासुमलि बुरनायखौबो जेबो बुङाखै आं, थालिर जानाय जेबो नायदोलाय। होनाखै। थिङा नायलाय लोगोफोर, नै बेनो आरो बेखौ एकदमबारे सुन्दायजों बोखोथारनानै हानानै जाहरबाय। आरो नायलाय लोगोफोर माबायदि। आदसा, बेयाव दिनैसो फार्स्ट टाइम फैखो ना मालाबा फैफेरबायमोन मैदेरा? थांनाय माबायावबो बोसोरनैनि सिगाङावबो फैदों, थेवबाबो बेखौ जेबो खालामाखै। नालेंखरखौ फुनानै ब्लद थांदों आरो नालेंखरखौबो जायाखैमोन। नालेंखरखौबो थांदों बै जायाखै। खनसेयाव न'आवनो थांखादों बेबो। बेनि ओमफ्राय जेबो डिस्टार्ब बे माइ खालामामोन। मिलाव फैनायनि सिगां एबा माइ मिलखौ एख्रुनानै सिंनि माइखौ जालांनायनि सिगां अफायबाफोर थालिर बायदिसिना जादोंमोन नामा? नों सिगां बै सानजाजों जाखानाय, ओमफ्राय ए। सिलावबो माइ फोराननाय दंमोन। बे माइखौबो जायाखैमोन आरो सिगां समाव बेबादि। दा दुखुनि बाथ्रा, दा अवालाबो बेसेबांबा गुवार जोखांनानै थांबाय, बिथाङा गोबां लस जाबाय। नै थिङाबो बिथाङा मिस्ट्रि हमनानै बानायफिननांसिगोन। उफाय बिराद गैला। लस आरो उफाय गैया। मिस्ट्रि होसोलांनो मिस्ट्रि। होननानैसो ओंखारखाबायमोन आं दा। दा बिथाङा मिस्ट्रिबो होसोलांनो नागिरबाय, माने बेबायदि दोनजायाना, बायसान्सनि लांदां अखा हाबाय दोनजाया, बायोब्ला अखा हागोन, मागोन, माइ दङ, आरो ओमफ्राय मिलफ्रा गाज्रि जागोन, निहिरजों गाज्रि जागोन। बिथाङा दा। बेनि थाखायनो मिस्ट्रिखौ होसोलांनो नागिरबाय आरो दानो दिनैनि गेजेरावनो बिथाङा बानायफिनसिगोन आरो। लस जाबाय, उफाय गैया, माथो खालामनो। दे अब्ला लोगोफोर। जोंनाव इन्सुरेन्सबो गैया नालाय, बिबाबो मोनखाया जों अनसुंथाइखौ रावनिफ्रायबो। मानि न'नि।